दाउआलाय नेसनेल दाउआ मा जाबाय लकेल नेसनेल दाउआ मा लकेल जाग्रा थाबाय हेल' खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय ओमफ्राय नै नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ जोङो थाइजौ खाजि जानो नागिरदों ओमफ्राय नायलांबाय थादो भिडिअखौ नोंथांमोना Mesinku mana? Mesin udah nafan maga deh, nato siapa? Mako. Taijwo? Nasuki na. Batan sih bandai deh. Batan jai nama. Batan jane ko ban, ini tuh jai ko jada benar ya? Berin benar ya? Berin nasuki na nih, kaji kunci jana mana? Apa nani? Taisian jagan nih, tainian jagan. Ayah jai nama yang kerja yang tim kamu jalan suka. Taijwo siapa mana? Barang gitu jada mana? Sampai jana, kalau kalau बिसना उबिसा आं नायसनफेरानो उबिथिं ओइ बिथोर साथिंना नैबे मोखाङाव सिजौ खाथियाव नों दालायनाया बेलाय सिजौ खाथियाव नों उबिसानि फैदों हरै थांनायखौ नायसिनि सिंनिखौ मारै मा जायामोनबा बिसोरबा खाजियाना बाथोन जायो ना मायबा सोर नायखिनाय जादों हिन्जाव होनदों जोंबोथ' आवगोल उन्दै माबायाव सिनि होनानै जालाबायोमोन ना सिनि होनानै जाबा जायो होनना मिथिनासो आरो आबै जानाय ना बेनो ना आबे जाबाय गोखै सोखै न' बैसाना फुरा गोदै मोजाङै माने गिदिरखौसो नांगोन हो मानो बिदि हाखो ओमफ्राय गिदिर बिदि हायाबा आरो मोजाङै नाखा उइ गोदै मारै जालायदों दा हरनो नोंसोर नांदों मिलायथारा आं बिदि बाराद्राय दोखो दोखोखौ मोजां मोना हिसाबनि नांगौ आंनो मेसिनाव होबाय नालाय जाखासिगोन दे जाबाय दे जाबाय दे दोनै जाबाय दे जाबाय दे पुरा दोखो दोखोबाथाय मोजां मोनथारा बेखौ एसे एसे हानोसै नेशनल फ्रुट मा नेशनल फ्रुट मा मिथिगोना मिथिया नों नेशनल फ्रुट मा होनदों थाइजौ जानायखाय इबो खोथाखौ गोसोखांदों बेनो जाखागोन सानना होनदों ना नोङो माबाथ' मिथियामोन बेलेगखौ सोंबा होनबा हागोन हाया नोङो दाउआलाय नेशनेल दाउआ मा जाबाय लकेल नेशनेल दाउआ मा लकेल जाग्रा थाबाय आबो बेखौनो मिथियो थाखसेनि गथ'आनो मिथियो जाबाय उदैया लांबा एसे होखाबावनोसै गंगार दुन्दिया दंमोन ना मोजां जाया मोदोमा दिनै फार्स्ट टाइम थाइजौ जानोसै जानायखौ माबाबाय थाला आरो फारसे ओंखामबो संबाय थादों आंहा थाब थाब संनानै थाब थाब जानानै थाब थाब ओरैनो थानांगौना ओंखायनो देखायबाय थाला जानाय थानाय नायलांबाय थादोल' भिडिअखौ माखौ एरना लालाय खनथ'ला मामि एरना लानाय गेसखौ सुना सान्दुङाव फोरानबाय जोंहा कर'ना टाइम ना ओरैनोल' दैजों सुबावा दे जा सार्फजों सुलायबावो मानजिलायबावोसो लना लायबाय थांबाय माबा होदो बारि गारदो मेगन आलाजोब्बाय उखुन्दै ओंखारदों
सोजायाना मा बेखौ सोनो बेनि नङामोन दे आबो ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनियानो जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो हमसिगोन ओमफ्राय नै कारेन्टआ थाङाखै थांनाया उरि जादोंना ओंखायनो खोमसि लाइटखौ बन्द' खालामना होथ'दों नङाबा लाइटआव उरिफोरा फैयोना ओमफ्राय दाथ' कर'ना टाइम बयबो गावबागाव केयार लालाय फेमिलियाव बयजोंबो गासिबजोंबो ओमफ्राय नायनायफोरनिसिम फिन खेबसेबाव थेंक इउ स' माच बाय बाय उरि फैदों बाबु उरि ओंखायनो खोमसि जाबाय उरि फैदों ओंखायनो लाइटखौ बन्द' खालामदों खोमसि जाजोब्बाय आंखौ हाथाइखौल' मारै नुलाय